खुलुमबाय। दिनैनि बे गोथार दुब्लियाव जोंनि कार्तिक माइनाव फोरबो बे बरायनाय हाबाफारियाव आं दंफैयो दायो जोंनि सनितपुर जिल्ला सिङाव थानाय दिंखियाजुलि बियाब बाथौ गौथुमनि थानसालि लांगोनायावहाय दिनै नुनो मोन्दों कार्तिक माइनाव फोरबोखौ लोब्बा लाखिनानै जोंनि सिबिसालियाव लामा लांगोनायाव जेरैथिंबो आरो साखाथियाव थानाय जोंनि जि रेल स्टेशन दिंखियाजुलि रोड बे लामा लांगोनायावबो बा वालाव बिथांमोना बा जोंनि दिंखियाजुलि बियाब बाथौ गौथुमनि लाइमोन आफादनि गासै बिबानगिरि बिथांमोना बेवहाय मोनसे गोजोन सोरां बिदि मोनसे थासारि बेवहाय होदों बा जेवारि फोजोंदों। खोब बाख्नायथाव जादों बिथांमोननि दिनैनि बे दुब्लियाव जे कार्तिक माइनाव फोरबो जे बरायनाय हाबाफारि बेखौ मावफुंनो लानाया खोब मोजां जादों आं सानो। लोगोसे जोंनि गासै दिनैनि जि कार्तिक माइनाव फोरबो जोंनि दुब्लि लामा लांगोना लोगोसेयैनो बायदि रोखोमनि जि फालांगियारि गलाफ्राव लोगोसेयैनो जोंनि बाथौ सिबिसालियाव जे जोंनि जिबियारि बा जोंनि जे आबाद बे आबाद फोथाराव जोंनि आबादफोरखौ मोनफुंनायनि जे मोनसे मिजिंजों आफा इसोर बोराइ बाथौखौ बिथा खालामनानै बे बुब्लियाव दिनै जोंनि कार्तिक माइनाव फोरबो बरायनाय हाबाफारिया मोजाङै बेबायदि गोथार हाबाफारि मावनायनि गेजेरजों ओनसोलाव जोंनि धोरोमारि मावनाय बिथिंजों जोंनि मावनो लानाय बुब्लियाव अरायबो मानसिनि साननाय हनाय गोजोन थासारि मोनसे बरायथाव सोदोमथिया नुजादों होननानै आं सानो। बे बुब्लियाव दिंखियाजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि गासै मावथि लाइमोन आफादनि बिबानगिरि बिथांमोनखौ आङो बरायो। बेबायदि हाबा मावनाया निस्सय जोबोरैनो गोजोनथाव होननानै आं सानदों। दिनैनि बे बुब्लियाव दिंखियाजुलि बियाब बाथौ गौथुमनि थानसालियाव मोनसे समायना आब्रुथिजों कार्तिक माइनाव फोरबोनि बरायनाय जे हाबाफारि बा जेवारि फोजोंदों बे बुब्लियाव आं नोंथांमोननो नैबे गुसुं भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो आङो फोसावबाय। बाथौनि सोमोन्दै खौरां मोननो थाखाय बाथौ बिबुंसार चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ थुना हो।